Korbuk Bidansabha ni anggai जों kaisa press meet khlaio bwskang 30 tarik ni sini ADC area no tiye जों strike bon daki jak abono जों jotono chini takuktai bukhuk songno जों koyo je 30 tarik ni bon 30 September 2023 o bonno success khainani bagai jotoni phan jotoni chubachu phan baksa kha thai chakhe जों buskango yapri baksa ke selaimani bisingtei chini bubagra bai kobokjak o bon abono जों success khainani bagai jotono जों koyo omo bon je 30 tarik ni bon omo khachini tiprasani जे कोर दिमान ग्रेटा तिप्रलेन तयै सालचानि जे बन अम फुंनि 6टानि सिमिन सारिनि 6टा जरा जों बन्न खलायनाय अम ओंखाचिनि जे अमचिनि सानमानि दाबि दिमान अमनो ग्रेटा तिप्रलेन दिमान न तयै जों अमनो बन खलायका अबन सक्सेस खालामनायनि परे निश्चय बसखांगो चिनि दिमान नतयै वानसुंनाय केंद्र सरकार कारण अम तिप्रासारक जों चिनि 75 बछर लायै थांगै जों दाबो फानो चिनि अ दिमान जों मानिया जों सातक सितक माने माने विभिन्न भावे जों डिप्राइभ अंजाक बनी कारणे जों तिनी चिनि तिप्रासा ताखुक रंनो चिनि तिप्रासा ताखुक बुखुक संनो जों कयनाय अम बन ओंखा मसुर तिप्रा मथानि बनया अम ओंखा चिनि तिप्रासानि बन बसखांगो अ बन जों बेलायखे चिनि अम जों प्रेसार खायनाय चिनि सेंट्रल गभर्नमेंट जाते चिनि डिमान्ड नतियै बर वानसुक्तों होनै ताई अरनी अमो कुनो तामहनाय और कुनो सेंटिमेंटल इश्यू जों तगलाक मन जों जतनो कयनाय अबन्नतियै कायसानि कुनो जातिनि बिरुद्धे बा कुनो पार्टीनि बिरुद्धे बा कुनो व्यक्तिनि बिरुद्धे जों ता सालायदि कारण अमो गाचिनि डिमान्ड ग्रेटा तिप्रालेन तैसे जों ग्रेटा तिप्रालेन डिमान्ड तैसे जों स्ट्राइक बा बन खायमाने अमनतयै जों कुनो सेंटिमेंटल इश्यू कुनो चिनि नेतृत्वरक आ जागा तातलांथों होनै आं अमनो कयमुं कयो बेलायनो हामबाय जों तिनि आरो जत मानजाजाक चिनि बोमा बदल थेके शुरू खायै अकरा बदल यूथ बदल ताई चिनि जत अरनि नेतृत्व लीडरशिप जारा तंनायरक जतनो हामबाय जों तिनि खाबाक्सा थां फानबाक्सा खलायै बसखांनि बन जों सक्सेस खायनायनि बाय जों जतनो आरो भाई मानजा फायलाकजा जतनो हामबाय चिनि मीडिया ताखुग्रनो चिनि खरांनो जतनि खुंजुरो बा जतनि मकलो चिनि जे सामनि न तलांनानि बागै नरनबो जों कयो जतनो हामबाय अब रइनो अरनो पाइखा हामबाय